एभ्रिवान लोगोफोर आंनि चेनेलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय। ओमफ्राय दिनै सानडे, ओमफ्राय सानडेआव दिनै आङो न'आवबो थानो मोनदों नालाय, ओमफ्राय एसे न'नि खामानि मावनोसै आङो दिनै। दाथ' माइ बोथोरनि खामानि नालाय, ओमफ्राय दा जोङो माइ लामनो नागिरदों आरो ना, गासिबो फेमिलियैनो। ओमफ्राय नै नायदो, नै जों बेयाव माइ लामगोन आरो ना। फारसे सिलाथिं दङ, खल सिलाथिं माइआ, ओमफ्राय बेखौ दायो जोङो सिला मोनसेयाव लामफैगोन आरो। होगासिनो नै रोगानाया माने माइआबो बुरजाथार नालाय, ओमफ्राय मोननै लामनांबाय आरो, रानख'वाना ने? मेंबाय। नै नैबेयाव दं माइआ। आजा सिङावसो लादों। थिखोनो हानाय नङाहाय नोङो बेयाव। खादायाव ला, खादायाव एसे हागोन बायदि। गथ' गथाय ओरैनो थानो मोनखाया, थिखोखानांगौ। ओमफ्राय नैबेयाव आइया माबा हाद्रि सालिदों, ओमफ्राय नैबेयाव आफाया माबा गाग्लिगासिनो नै माइ गुदा। हा? जिगाब जिगाब गाफ्लेदों। ओमफ्राय आंबो रोगानोसै र'। हाला एसे बै गामलायाव लाबानो जायो। नै गामलायाव ला, नैबे गामलायाव, बेयाव गामलायाव लाफै। देन्जार बोराय दख'ना गानबाय आं नै, खामानि मावनाय नालाय। न'आव थाबाथाय जि बोराय दख'ना गाननानै थाखायो आं। दायो माइ रोगानोसै आरो ना, सिलाथिंजाय। माइ रोगानायनि ना बोनानै जाबावनोसैसो नै जोंहा दा, ना गिदिर गिदिर। लोगोफोर जोङो दायो माइखौ रोगाखांबाय आरो ना, ओमफ्राय जोब्बाय जों माबा लामनाया, माइ लामनाया। बुंनायासो जानो नागिरलायासै। ओमफ्राय दायो र' ना बोनो नागिरदों, बेयाव आङो थांनोसै दायो। रानबाय थादोंसै बियो, जों फोराननाय माइआ। बोरमाया माइखौ जाजोबगोन बिसोरो दा। र' आं नोंथांमोननो ना बोनायखौ देखायहैनि लोगोफोर। माइ रोगानायनि ना गिदिर जागोन दिनै। गाखोजागोन ना जायासैथाय जेयाव, आइमोना बोगासिनो। गाखोदों ना गिदिरानो गैलान्दां। ए ओइलाय साइना फुथि। मानै गाखोदों नै, दंबावोदां ना मावा फिसा फिसा दङ। ओमफ्राय आयु माथो बुरजा गाखोथारदों, लोदो जाथारबाय। देलाय बे साइना फुथिखौनो ला, दाब्ला बे बिराद सु जायोहाय। फ्रायसो जागोन दा।
दैबानाजों थाङाबाथ' बिराद बुरजा जाबावगौसोमोन नायानो थांजोब्बाय दैबानाजों खनसेयो नै जाखोना माखो लानाया जाबायना बारा बै मासे हरबावनो हाया जाबाय नालाय जाबाय गोगोम जाखानोसै माइ रोगानायनि जाबाय दा ना फिसा लांगोनदां आं थांसै ना फिसाखौ दा मोजां जानो लानो ना मानो हगारदोहाय थावाफ्रा मा ना फिसाया गोखाखासो जायो नै लाबाय नै नाखौ नायालाय बिराद बुरजा हगारदोंमोन ओमफ्राय नाया बे समावहाय बिराद दैबाना जादोंमोन ना बिराद गिदिर दैबाना बेयाव थांफाजोबदों आरो ओमफ्राय बे माखासे थालांनायसो ओमफ्राय लस जाबाय बिराद बुरजा ना हगारनाया माखासेया थांजोबदोंना ओमफ्राय नैबे माफा मोनै थानायखौ दा बोनानै जासिगोन आरो आं दायो सिगां जि जोम सुनानै लाग्रोसै लोगोफोर बिनि उनावहाय आं ना सायनोसै आरो दायो जि सुदों लोगोफोर आंहा बेनो लोगोफोर आंना न'नि खामानिफ्रा न'आव थाबाथाय जि जोम सुनाय मानाय संनाय खावनाय फिसालानि स्कुल ड्रेस नै सुगासिनो आङो ओइ नोंना मा नाम थेख्ला जितिराज नायानो जि लोदोदोंखा फैबाय हा सोंदों आवजि गोथै नायनानै फैबाय आवजि गोथै दिंखौ फाथो थैयाखै ए होमबालाय बै फिसा जोंहानि माबानायानो दां नङा आं गिदिरथार बबाव थांखो बे दिंग्रियालाय खियानो बिराद खम नै मेजेम गोजा नाया बिराद टेस्टि जाखागोन सिंनि बारजाखौ गारनांगौहाय नङाबा हा मोनजायो